दतमानिजों गोग्लैयो आं नुदों ओमफ्राय झारबारिनिबो गोग्लैयोमोन पाटगावनियाबो दङ पीएम किसान कार्ड मोनो आरो हाबदों 2000 खरि अबेयाव मोनो आगै फर्मखौ अबेयाव मोनो आब' फर्मखौ बेबायदि खुलुमबाय बयनिसिमबो बोथोरा थान्दा ना दिनै जेबो जानायनि भिडिअ गैथ'लालाय दिनै आं बेखौसो फोरमायनो माने भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों माने सोंदोंमोन ना अबेयाव मोनो आगै फर्मखौ अबेयाव मोनो आब' फर्मखौ बेबायदि होननानै सोंनायखाय मिन्थियैखौ मिन्थिहोनांगौ ना बेनिखायनो जेसेबांखिनि आं मिन्थियो आं बेखौ नोंसोरजों शेयार खालामगोन आरो फर्मखौ जोंनियाथ' जुदि क'क्राझारनिबा आरोना स्टेट बेंक खाथियाव जेरक्स दखान दंना स्टेट बेंक खाथियाव जेरक्स दखान बेहाय लादोंमोन आङो फर्मखौ 10 थाखा लायो फर्मा मोनसेयावनो मोनथाम पिस थायो आरोना माने मोनथाम पेपार थायो मोनसे माबायावनो 10 थाखानि बायनायावनो मोनथामबो मोनखागोन बेहायनो गासिबो माबाफोरखौ माने लिरजोबनांगौ आरो मा लिरनांगौ गासिबो बेहायनो बे मोनथामावनो लिरजोबनांगौ ओमफ्रायो होनदोंमोन ना माखासेफोरा फैसाया बोसोरावसो गासै माने मास मोननैजोंसो 2000 हाबो ओमफ्राय बोसोराव गासै ल' जायो आरोना किस्ति हाबो बिदि होननानै बुंदोंमोन ना बेबायदिखौ आङो जेसेबांखिनि माने आं मिन्थिदोंमोन जेसेबां आं बानायदों माने जोंहा जेरैबायदि मोनदोंमोन आं बेखौसो नोंसोरजों शेयार खालामदों जोंहा गोबाव जाबाय आरोना मोनैया 2020 देखायाव नायबासो मिन्थिफिनसिगोन 20 टाइमावनोमोन खोमा 2020 आवनो मोनदोंमोन जोंहा खनसेनो मोनबा किस्ति मोनदों जोंहा माने थाथ'नाय गैया आरोना माने थाथ'नाय गैया खनबायावबो जोंहा रेगुलारलि खनबा किस्ति मोनदों 2000 बेखायनो आङो सानदों मा रेगुलार हाबो नामा बेबायदि सानदों आं खिन्थु जोंना खनसेनो खनबा किस्ति हाबदों 2000 खरि ओमफ्राय बिनि उनाव ब्लक जानानै थादों आरो नायफिनासै ना मिन्थियासै नै दाख्लैसो ओंखारफिननायाव प्रसेसफोरखौ बानायफिनबाय ओमफ्राय नायदोंमोन आरो सिगाङाव हाबखायोमोन दा मानो हाबासै होननानै नायनायाव नुबाय माने ब्लक जानानै दंमोन बेखायनो गोदान एप्लाइ खालामफिनबाय गोदान एप्लाइ खालामनायावबो बिराद खामानि माने बै ब्लक जाबाय नालाय गोदान बानायफिननांगौ दाथ' बै फुराना फैसाया जे एकाउन्टखौ सिगाङाव होदोंमोन बाहायथ' हाबाना बेखायनो मा खालामनांगौ दानिया पोस्ट अफिसाव पीएम किसान कार्ड मोनो माने बेखौ बानायनानैसो लानांगौ आधार कार्डजों लिंक खालामनाय मोनो माने आधार कार्डजों लिंक खालामनानै बानायनानै हरो आरो फिंगारप्रिन्ट लालायलायो जायनि नामाव पीएम किसान कार्डखौ बानायगोन बे एकाउन्ट नाम्बारखौ एकदमबारे नांथारगौ दानिया बे एकाउन्ट नाम्बारखौ मोनबासो बानायनो नागिरो अफिसारफोरा माने बैहाय जा गोजौआव एग्रिकालचार अफिसाव थायो बिसोरो बे पीएम किसान कार्डनि एकाउन्ट नाम्बारखौसो बियो आरो सिगांफोराव जुदि सोरनाबा स्टेट बेंकआव बा सोरनाबा जिखुनु बेंकआवनो हाबा मानो बिसिना जुदि ब्लक जायाखैबा बिसिना बेहायनो हाबगोन मोनगासिनोबा बिसिना बे जेबो नङा खिन्थु जायफोरनाखि दा गोदान बिसिना बेखौ नांथारगौ आरो पीएम किसान कार्डखौ नांथारगौ जोंनाबो सिगाङावथ' दस्रा एकाउन्टआवसो हाबदोंमोन ओमफ्राय दा जोंना पीएम किसान कार्डखौ बिनानै पीएम किसान कार्डजोंसो दा गोदान बानायफिननांदों आरो दाथ' जोंना जाबाय मेसेजआबो हाबबाय फैसायासो माला हाबो बेखौ मिन्थिया बा गोजौआवबा आरोबाव मा प्रसेस जाबावगोन जायखिया माबा खालामनाया अनलाइन खालामनाय आरिया जाजोबनानै एक्सेप्ट खालामबाय आरो जोंनिखौ मेसेज हाबबाय आंनाव ओमफ्रायो बेखौ अबेयाव बानायो होननानैबो सोंदोंमोन ना बेखौ बानायनाया अफिसावनो एग्रिकालचार अफिसावनो सासे थाखायो गावबागाव एरियानि आरोना नोंसिनाबा मा जायगा सोरनाबा दतमा होननानै खिथादोंमोन ना आरो सोरनाबा पाटगाव बेबायदि पाटगावनि एरियानिबो दङ क'क्राझारावनो बेहाय जा एग्रिकालचार अफिसाव नुदों आङो बानायफैनाय दतमा जोंनि साइडनिया दतमानिजोंनो गोग्लैयो आं नुदों ओमफ्राय झारबारिनिबो गोग्लैयोमोन आंनियाव आं जे माबायाव बानायदों जायजों अनलाइन बानायदोंमोन आं अफिसाव बियो झारबारिनि गोग्लैदों दतमानि गोग्लैदों नुदों आङो आंजोंनो बानायफानाय ओमफ्राय पाटगावनियाबो दङ बिसिना दस्रा साइडआवसो जागोन खोमा माने मानसिया मेरला जिरायोना बिसोरो माबा बानायग्राफोरा माने गावबागाव एरियानि आरो नागिरनानै नों बानायनांगौ जेबो नङा बिराद मोजां इजि खामानिफोरखौबो बिराद मोजां मावो आदामोना माने बेहाय जा मावो आरोना खामानिखौ मोजां मावदों बयनिखौबो मोजाङैनो मावनानै हरदों आंनिखौबो मोजाङैनो मावदों ओमफ्राय बे अनलाइन बानायखांनानैसो नोङो
सिगनेचारखौ अबेयाव लायनांगौ मा खालामनांगौ बे आदाया नोंसोरनो माने बिसोर जाय मावग्रा आदा मोना नोंसोरनो खोन्थानानै हरगोन आरो नोंसोरो बिनि थिनाय मानिबानो जाबाय ओमफ्रायो फार्स्टलि खोथाया मा जानाय जायो नोंना एकदमबारे खाजोना रसिदा क्लियार जाथारनांगौ हानि खाजोना रसिदा बेखौ जुदि खाजोना रसिदा नोंसिना क्लियार नङाबा बानायनानै लाबानो जाबाय अफिसाव थांनानै खाजोना रसिदखौ क्लियार खालामनानै लादो ओमफ्राय जेरक्स खालामदो ओमफ्राय बेजों सुजाबनानै माने फर्मजों होफानांगौ आरो आधार कार्ड पेन कार्ड भटार आइ कार्ड ओमफ्राय रेशन कार्डबो नांगौ जेसेबांखिनि डकुमेन्ट्सफोर दङ बा गोजौआव अफिसारफोरा माखौ बियो बा बे आदा मोना नोंसोरखौ मा होनो थिनो बेखौ होबानो जाबाय एकदमबारे इजि जेबो नङा खिन्थु बे खाजोना रसिदा क्लियार जानांगौ आरो माने बिनि हानि थ्रुयैसो नोंसोरो बेखौ माने बे सरकारनि फैसाखौ मोननो हागोन नालाय बे खाजोना रसिदा जुदि क्लियारथार मोजाङै क्लियारबासो जागोन आरो नङाबाथ' जानायानो नङा दाथ' आं जा गुदु गुला रायबाय बायरायावबो बिराद बायरानिफोर साउन्डफोराबो हाबदोंना माने आन्दायदों आङो माबेबाखौफोर जुदि बुजियाबा आंनाव सोंहरफिनबानो जाबाय आङो भिडिअनि गेजेरजों फोरमायफिनगोन जुदि फर्मखौ क'क्राझारनिबाथ' स्टेट बेंकनि खाथि जेरक्स दखानफोरावनो मोनो ओमफ्राय दस्रा जायगानिफोरबाबो माबायाव मोनो माने जेरक्स दखान जिखुनु बे अनलाइन दखानफोराव सोंबानो जाबाय आरो मोनो लाखायो बयबो फर्मखौ होमबालाय माखौबाफोर जुदि बुजियाबा आंनाव सोंहरफिनबानो जाबाय आं जेसेबांखिनि आंनि रोंनाय आं नोंसोरनो फोरमायहरगोन बाय बाय